जों गासैखौ बरायबाय आरो दिनैनि नैबे थाखोखौ आङो जागायनो आखायाव लाबाय। दिनैनि थाखोआव आङो मेथामेटिक्सनि खायसे प्रब्लेमफोर जायफोरनि सायाव प्राय स्टुडेन्टफोरानो गोरोन्थि खालामबाय थायो, कनफिउजन नांबाय थायो। स' बे कनफिउजनफोरखौ आङो होखारनो थाखाय नैबे थाखोखौ लानानै फैदों। जिहेतु आंनि नैबे चेनेलाव बेफोरबायदि गोबां भिडिअफोरा फैबायानो थागोन, बेनिखायनो गिबि खेबनि थाखाय जाय आंनि नैबे चेनेलाव फैदों बिथांमोनखौ आं मोनसे रिक्वेस्ट खालामखाबाय, नोंथाङा आंनि नैबे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेनि बेल आइकनखौबो दांनानै ला, जाहाथे आं लाबोनाय मोनफ्रोम भिडिअनि आपडेटखौ नोंथाङा मोनबाय थानो हायो। आरोबाव गोबाव खालामालासिनो आङो नैबे दिनैनि थाखोखौ जागायलांसै। जोंनि गेजेराव नैफोरबायदि प्रब्लेमफोराव प्राय माने कनफिउज जानानै गोरोन्थि खालामनायखौ जों नुबाय थायो। जेनेबा -2नि स्कुवेर आरो मोनसे जाबाय -2 होल स्कुवेर। दा बे मोननैनि गेजेराव मा दं? फाराग दङ। फारागा ओरैबायदि जाहैयो जे जेब्लायाव -2 ओमफ्राय स्कुवेर थायो, इयाव ब्रेकेट गैयाब्लाथाय मा जागोन? ओइ जे स्कुवेरा सोरनि? मात्र नैबे 2निल' स्कुवेर जायो आरो। अब्लानिया बेयाव ओरैबायदि जाहैयो, माइनासा माइनासैनो थाबाय, ओमफ्राय 2 स्कुवेरनि ओंथिया जाबाय मा? 2 सानजाब 2 बेफोरबायदि। माने मा? बेनि ओंथिया जे जेब्ला -2 स्कुवेर ओमफ्राय इयाव जेबो ब्रेकेट थायाबाथाय मा जायो? जे माइनासनि थाखाय नैबे स्कुवेरा नङा, सोरनि थाखाय? नैबे 2नि थाखायल' नैबे स्कुवेरा। थामहिनबा माइनासा माइनासैनो थागोन, ओमफ्राय 2 स्कुवेर माने 2 सानजाब 2। अब्लानिया जोंहा फिननायाव मा जाहैगोन? माइनासाथ' माइनास थाबायानो, 2 सानजाब 2 बेसे? 4। 2 × 2 बेसे? 4। थामहिनबा -2 स्कुवेरनि भेलु बा माना बेसे जागोन? बे जागोन -4। थिग बिदिनो नै ओजोंहानियाबाथाय माबायदि? बे जाबाय -2 होल स्कुवेर। एबारनिया मा दं? ब्रेकेट दं नालाय। सोरनाव दं ब्रेकेटआ? ब्रेकेट सिङाव सोर दङ? माइनासबो दङ आरो 2बो दं। थामहिनबा नै जे ब्रेकेटनि सायाव स्कुवेर दं, बे स्कुवेरा नै माइनासनि थाखायबो आरो 2नि थाखायबो। अब्लानिया बिदियाव मा जागोन? माने माइनासाबो मोननै, माइनासनिबो स्कुवेर 2निबो स्कुवेर नालाय, माने -2 नैबे -2 खेबसे आरोबाव -2 खेबसे ओरै सानजाबगोन। माने -2निनो स्कुवेर नालाय, गासै माइनास आरो 2 मोननैबो खेबनै फैगोन। -2 -2 बिदि फैगोन सानजाबलायना। बेनि उनाव जोंहा मा जागोन सानजाबबाथाय? जेब्ला जों सानजाबोना, बेयाव प्लास माइनास थायोबा, प्लास माइनासआ जेब्लाबो मा खालामजायो? सानजाब जाग्रोयो आरो। जेनेबा बेयाव माइनास आरो माइनास दं नालाय, माइनास × माइनास मा जायो? माइनास × माइनास प्लास। आरो प्लासखौथ' जों लिरलाया नालाय, मोनसेल' बिदाब थायोबाथाय प्लासखौ जोङो लिरलायनो गोनां जाया मोनसे अनजिमानि सिगाङाव, बेनिखायनो जेबो लिरला। माइनास × माइनास प्लास, प्लासखौ लिरला। एबार 2 × 2 बेसे? 2 सानजाब 2 बेसे? 4। थामहिनबा बेसे जाबाय? 4 जाबाय। अब्ला नै -2 स्कुवेराव बेसे? -4 जाबाय। नाथाय -2 होल स्कुवेराव बेसे? 4 जाबाय। बेफोरबायदि। स' बेफोरबायदि फिसा फिसा कनसेप्सनाव जोंहा गोरोन्थि जाबाय थायो आनजादफोराव। अब्लानिया नेक्स्ट बिदिनो आङो मोननैसो आरो बिदिन्थि लानानै खोन्थिदो। हमना लाबाय, जोङो -3निनो स्कुवेर लाबाय। थिग बिदिनो इयाव मा लाबाय? -3 बेनि होल स्कुवेर लाबाय। दा नैबेयाव ब्रेकेट गैया नालाय, स्कुवेरा नैबे स्कुवेरा 3नि थाखायल' स्कुवेर, माइनासनि नङा आरो। थामहिनबा माइनासआ माइनासैनो थागोन, नाथाय 3 स्कुवेर नालाय 3आ मोननै गावजों गाव सानजाबबाय। 3 सानजाब 3 बेफोरबायदि। अब्लानिया माना बेसे जाहैसिगोन इनिया? माइनासआ माइनास थाबाय आरो 3 सानजाब 3 बेसे? 9। माइनासआ माइनास थाबाय, 3 × 3 बेसे? 9। माने -9 जाहैबाय, -3 स्कुवेराव। नाथाय -3नि होल स्कुवेरब्लाथाय बेयाव आरो मा जाहैगोन जोंहा? बेहाय जिहेथु -3 बेयाव मोननैयावबो नि थाखाय मा दं? हल दङ, ब्रेकेट दं, इनि सायावसो स्कुवेर नालाय, नैबे -3आनो खेबनै गावजों गाव सानजाबगोन। माबायदिहाय? -3 सानजाब -3। अब्ला जोङो जेब्ला सानजाबो, बेयाव दाजाब दानख'फोर थायोबा जेब्लाबो दाजाब दानख'आ सानजाब जाग्रोयो। अब्ला मा जागोन? -× माइनास मा जाबाय? प्लास जाबाय ना? प्लासखौथ' जों मोनसे बिदाबनि सिगाङाव लिरा नालाय, प्लासखौ लिरलायला। एबार 3 सानजाब 3 मा जायो? 9 जायो। 3 × 3 बेसे? 9। थामहिनबा बेसे जाबाय? +9 जाबाय आरो। थिग बेफोरबायदि। अब्लानिया जोङो दा थिग बिदिनो आरो गुबुन बिदिन्थि लाबावनि आङो, पावारखौ एसे बारायनानै, बेयाव 2 पावारमोन, पावारखौ एसे फेदेरनानै होनि आं। गुबुन मोनसे बिदिन्थि लाबाय जों, एबार पावारखौ जों बारायना होदो। 3 खालामदो, 3 खालामना होदो आरो। अब्लाथाय माबोरै जागोन इयो? नैबे
-2 बेनि पावार -2 ओमफ्राय पावारा किउब दं दा इयाव ब्रेकेट गैया नालाय नैबे जिथु पावार 3 बेयो नैबे 2 नि थाखायल' पावार नैबे माइनासनि थाखाय नङा अब्लाथाय नैबे माइनासा हारसिं थाबाय ओमफ्राय 2 आ किउब 2 आ मोनथाम सानजाबगोन गावजों गाव 2 * 2 * 2 2 मोनथाम सानजाबबाय अब्लानिया मा जागोन नै माइनासा माइनास थागोन एबार 2 सानजाब 2 4 4 सानजाब 2 8 2 * 2 4 4 * 2 बेसे 8 जायो माने बेसे -8 जाहैबाय बेनि माना एबार नै मोनसेखौ नायबाय जों बेयाव जाबा माबोरै जागोन बियो बाहाय -2 बेया ब्रेकेट दं ओमफ्राय किउब दं थामहिनबा मा जाबाय नैबे किउबा -2 -2 नि माने माइनासनिबो 2 निबो थाखाय नैबे किउबा जिहेतु ब्रेकेट दं नालाय अब्लाथाय मा जागोन बेयाव जागोन जोंहा -2 आनो खेबथाम सानजाबगोन -2 * -2 * -2 अब्लानिया मा जाबाय जोंहा इयाव जिहेतु सानजाबजोब्बाय नालाय -2 आ खेबथाम गावजों गावनो अब्लानिया जों गिबियावनो प्लास माइनासखौ सानजाबग्रोनांगौ माइनास * माइनास प्लास प्लास * माइनास माइनास बेनि उनावसो अनजिमाखौ सानजाब 2 सानजाब 2 4 4 सानजाब 2 8 2 * 2 4 4 * 2 8 माने -8 ना अब्लानिया बे खेत्रआव मा जाहैबाय -2 किउब -2 नि होल किउबबाबो मोननैयावबो -8 ओंखारलांदो आरो बेनि उनाव नेक्स्टआव आं मोनसे आरो एग्जाम्पल होबावथारनोसै बे एग्जाम्पला जाहैबाय जेनेबा -5 बेनि पावारा जेनेबा 3 दङ -5 ब्रेकेट होनानै बेनि पावारा 3 दं अब्लाथाय मा जागोन इयाव -5 आ किउब नालाय जिहेतु इयाव ब्रेकेट गैया नालाय नै किउबा माइनासनि 5 नि थाखायल' आरो 5 नि थाखायल' नैबे पावार 3 आ थामहिनबा माइनासा हारसिङै थागोन ओमफ्राय 5 आ मोनथाम सानजाबगोन 5 * 5 * 5 अब्ला बेसे जागोन नैबे माइनास थागोन ओमफ्राय इखौ सानजाबजोब 5 सानजाबबा 25 25 सानजाबबा 125 5 * 5 25 25 * 5 125 बे जाबाय ओमफ्राय ओजोंनिया मा जागोन ओजोंनिया नाथाय -5 गासैयाव ब्रेकेट दं माइनासावबो 5 आव ब्रेकेट दं नालाय नैबे -5 आ गावजों गाव खेबथाम सानजाबसिगोन -5 * -5 अब्लानिया दा जों बेखौ सानजाबजोबनांगौ सानजाबबाथाय गिबियावनो प्लास माइनासा सानजाब जाग्रोयो जेब्लाबो बेखायनो -* माइनास प्लास प्लास * माइनास माइनास ओमफ्राय 5 सानजाबबा 25 25 सानजाबबा बेसे जायो 25 सानजाबबाथाय 125 अब्लाथाय जेब्ला पावारा 3 3 जायो अब्लाथाय इयावबो एखे ओंखारदोंमोन नैयाव पावारा 3 जानायाव इयाव -125 इयावबो -125 ना अब्लानिया दहाय जों जिथु बानायदोंमोन बेयाव मामोन बेयाव ओरैबायदि ओंखारदोंमोन आं खोन्थिना लानि नैबे आं खोन्थिबाय जे दहायो पावारा 2 2 मोन 2 माने मा जरा अनजिमा ना जेब्ला जरा अनजिमा जायो अब्लानिया मा जायो पावारा जरा अनजिमा जायोब्लाथाय नैयाव ब्रेकेट गैयियाव मा माइनासा थालाङो नाथाय ब्रेकेट गासैयाव ब्रेकेट थानाया मा जायो इयाव माइनास गैया जायो नैयावबो नाय नैयाव जेब्ला नै 2 पावारा जरा अनजिमा नालाय बेनिखायनो मा जादों नै गिबिनियाव जेब्ला ब्रेकेट थाया माइनासा थालाङो नाथाय 3 स्कुवेराल' 9 बेफोरबायदि फैयो ओमफ्राय नैयाव नाय -3 नि स्कुवेर जेब्ला ब्रेकेट थायोना ओमफ्राय पावारा जरा अनजिमा जायोब्लाथाय नै माइनासा गैया जाबायना नैबे माइनासा गैया जालाङो फिननायाव ओमफ्राय 3 स्कुवेराव 9 बेफोरबायदि जायो आरो नाथाय बे जरायावबाथाय एखे जाहैयो नैबे जेब्ला बे जरा जायो नै 3आ बे जरा ना पावारा बे जरा जायोब्ला नै 3 ना पावारा मा जादों बे जरा जेब्ला पावारा बे जरा जायो अब्लाथाय मा जायो नै बे जरा जाबा माइनासा थालाङो आरो नैयावबो पावारा बे जरा नालाय माइनासा थालाङो मथथे मा जायो पावारा जुदि बे जरा जायो जेब्लाबो फिननायाव मा जायो माइनासा थाखाथारगोनानो आरो नैबे 3आ बे जरा पावारा बेनिखायनो मा नैबे माइनासा थादों नै फिननायाव नैयावबो पावारा बे जरा नालाय नै माइनासा सिगाङाव दं फिननायनि सिगाङाव ना बेखिनिखौ गोसोआव लाबानो जाबाय मथथे पावारा जुदि बे जरा जायो अब्लानिया माइनासा थाखागोनानो आरो फिननायाव ओमफ्राय नाथाय जेब्ला पावारा जरा जायो अब्ला ब्रेकेटाव थानायफोरनि थाखाय
माइनासा फिननायाव गैया जालाङो बेखिनियानो अब्लाथाय बेफोरबायदि आरो माखासे आङो भिडिअ लाबोबाय थागोन मोनसे मोनसे कनसेप्ट क्लियार खालामनो थाखाय दिनैनि थाखाय आङो बेखिनियावनो दोनथ'बाय गासैबोखौबो साबायखर बावनानै आरो नैबे थाखोखौबो आं बेखिनियावनो फोजोबथ'बाय गोजोन्थों